सारि गाहाम जत मीडियानि जे तांफांनो तिनि जों तिब्रा भवनो और मीटिंग आसुलायखा दिल्लीआव YTF नि ति जों त्रिपुरा फेडारेशननि कायसा इउनिट खाजाका दिल्लीआव बर' बुस्थांनि सालाव जेसिनि डिमान्ड गेट तिबालेनो तै तेबो चबाक करा खायतानि बुबाग्रानो फान करा खायतानि बर' बतिनि सिमि लगेरि थानाय अरनि सिं एक्जिक्यूटिव कमिटि बो चंजाका समक खना डिस्ट्रिक्ट कमिटि नि लगी खना बुंनि दिल्ली इउनिट नि बो लिस्ट नखनाय ओमफ्राय ताई अजागनि जत आदं रगनो YTF नि जे चंजांनाय रगनो आं कंग्रेचुलेशंस रुओ हायदि ताई बंनो लगी खाय फानकरा के सामतांनाय बगै बुगारनो ते फानकरा खायना बगै ताई गेट तिबालेनि चबाबो जों थानचाकाय तेबो चबाकरा खायना बगै बर जतनो लगी YTF कमिटि दिल्ली नि गाहामै बेले हामबायगुरि